बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। मैया 1 आगस्टआव जानाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय फिन सोमावसारफिननायनि सायाव बर' माहारियारि गौथुमफोरनि मेलेमजिबिफोरखौ लानानै जानाय बड' नेशनेल कन्वेन्शन जथुम्मायाव राजेन बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। बिटिआर गोरोबथानि उनाव CITआव बर' हारिनि गासिबो आफादफोरखौ लानानै सावरायनायाव दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'खौ रायनायनि जाहोनाव प्रमद बर'आ रावबो बर'नि आफादफोरखौ लिंहरला। थांनाय 2021 मायथाइनि उनाव प्रमद बर'आ मोनसेबो बर'नि आफादफोरनो डनेशन रां हराखै। बर' थुनलाइ आफादा बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो BTC सरकारनिफ्राय 5 लाख रां आरो आसाम सरकारनिफ्राय 10 लाख रां मोननांगौखौबो गावसोरनि हेंथा जानायखाय बन्द खालामना होदोंमोन होनना बुंथियो। बुहुमनि नम्बर 1 उदखारि लादेनखौ गावथारनायनि उनाव आमेरिकानि नैथि जाफुंसारनाय। आमेरिकाया आल कायदानि गाहायखौ गावथारबाय। आल कायदानि गाहाय आयमान आल जावारिखौ आमेरिकाया बुथारबाय। आफगानिस्तानाव आमेरिकानि एयार स्ट्राइक ड्रनजों गाग्लोबनानै बुथारनाय जादों आल कायदानि गाहायखौ। बे खामानिखौ मावफुंनो हानायनि उनाव आमेरिकानि हादरगिरि जो बिडेननि बिबुंथि। आमेरिकाखौ खहा खालामनो नागिरग्राफोरखौ नागिर बुथारनाय जागोन, ओरैनो हगारनाय जानाय नङा होनना। फ्राय 3,000 सुबुंखौ बुथारनायनि खिथेर लाबाय आमेरिकाया। 9/11 जाथायनि गुबै मास्टारमाइन्ड आयमान आल जावारिखौ बुथारबाय आमेरिकाया। आल कायदानि गाहाय आयमाना आफगानिस्ताननि राजथावनि काबुलनि डाउनटाउनाव आश्रय लाबाय थानाय समावनो आमेरिकाया एयार स्ट्राइक खालामना बुथारो। फिन गोदान दिल्लीयाव वी वान बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड होस्रिखावनाय खोनानो मोनसिगोन। मैया 1 आगस्टआव क'क्राझारनि कदमतला निरफाना गार्डेनाव बर'नि मोनफ्रोमबो आफादनि मेलेमजिबि दैदेनगिरिफोरखौ लाना बर' नेशनेल कन्वेन्शन जथुमनायनि उनाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मानचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा रोखा बुंथियो दि फैगौ 8 आगस्टआव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव फिन बड'लेण्ड सोमावसारनायनि धरना होगोन आरो बेयाव बयखौबो सहैनो थाखाय खावलायो। बे जथुम्मायाव UPPLनि आफादगिरि प्रमद बर' आरो ABSUखौ लिंहरनाय जादोंमोनब्लाबो माबा मोनसे जाहोनाव बाहागो लानो हायाखैब्लाबो रिसिभ खालामनायनि लेटारखौ लाना फैदों होनना फोरमायो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। बर'फोरनि गेजेराव दिनैनि दिनाव खैफोद थासारि फैनायखौ माबोरै मोजां मोनसे परिबेसाव लाबोफिननो हानानै हारिखौ दैदेनलांनो हागोन। बर' हारिनि इयुना दिनैनि दिनाव खोमसि। दिनै बर' हारिनि आफादफोरनि गेजेराव खौसेथि गैलिया, एना एनि जाबाय। बेखायनो बर' हारिखौ खौसे खालामफिननो हायो नामा होनना बड' नेशनेल कन्वेन्शनखौ जथुमनाय जादों होनना बुंथियो। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै आसाम केबिनेटनि सोलोंथाइनि सायाव लानाय थांखि आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 मावफुंनायनि सायाव सुबुं सांग्रांथि मेल लानाय जादों। बे सांग्रांथि मेलखौ दिनै उदालगुरिनि फेरगावआव, गाबोन 3 आगस्ट खालारखालि चिराङाव, 4 आगस्टआव क'क्राझार, 5 आगस्टआव बाक्सा, 6 आगस्टआव सनितपुर आरो 7 आगस्टआव गवालपारा आरो लखिमपुराव लानाय जादों। बे सांग्रांथि मेलाव ABSU आरो बर' थुनलाइ आफादा बयखौबो नुजाथिफैनो थाखाय खावलायहरदों। बिटिआरआव बिसायख'थिनि दुंहाव बार बाराखैब्लाबो खुंथाय गोहोआव थानाय दोलो UPPL दोलोआव गोबां जयेन जाफैदों। उदालगुरि जिल्लानि फासनै सेरफां बियाबाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव हाबफैदों। फासनै सेरफां बियाबनि UPPL मावख'आव खुंनाय मोनसे जयनिं सेरेमनियाव कंग्रेस आरो BPF नागारना खमैबो 26 सुबुंफोरा UPPLआव हाबफैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।